खुलुमबाय लोगोफोर। मैयानि कर्टनि रन्जन दैमारि सारनि माखासे फुराना केसनि ना बेखौ उदां जानायनि बारै बा उदां माने बिनिखौ साजाखौ निर्दोष होननानै गोबां खौरां बिजोङावनो हगारदों। लोगोसे आरो गोबाङानो दामदों, दामनांगौबो बुंनांगौबो बयबो। रायजो राजायाव गासैबो जों लुबैदों गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव आरो माने एथ'राब गोबाव बिदि साजा मोनफिनबावखो बेफोरबायदि बाथ्राखौ बयनिबो आबाद मावना जाग्रा खामानि मावनानै जाग्रा बिथांमोननि खुगायाव सोंलुआ फैबाय थायो। गासैबो रायजो राजाया सार रन्जन दैमारिखौनो लुबैदों। लोगोसे आरो सोरबाया बुंदों दिनैहाय रन्जन दैमारिया दिनै पलिटिक्सआव हाबगोन नामा मागोन नामा, जों बेखौ साननो हाया। रन्जन दैमारि सारा दिनैहाय बियो चिफ जागोन ना डिपुटि CM जागोन ना मा जागोन बेखौ दानो जेबो सानथ'नो हाया। मानो होनना बुङोबा दिनै उदाङानो जायाखै। उदां जायोब्ला बे आलादा चेप्टार, बियो पलिटिक्सआ आलादा चेप्टार। बिनि मोनसे जाखिनि चेप्टार दं बे चेप्टारा मोनसे क्ल'ज जानांगौ बा बियो फैखांनायनि उनाव बियो गावनि सायाव जागोन। जों गासैबो लुबैदों बेखौनो, उदां जानांगौ। जों दिनैहाय फैबाय, बेजों लोगोसे बेल' नङा, जायफ्रा दिनै एनायै नांनानै थानाय, जायफ्रा दिनैहाय गिदिर गिदिर केसावहाय दिनैसिमबो थाबथानानै दङ, बिथांमोनाबो उदां जानांगौ। पिस एकर्ड ना जायखौ बुंदों गोजोन गोरोबथा बयबो लुबैदों रायजो राजाया। थ' बिनि सायावनो दिनैहाय माखासे बिबुंथि होदों बा बुंदों, स्टेटमेन्ट बा बाइट होदों बि बानस' अदालगुरिनि। खारन बियो बयनिबो क्ल'ज, बे खाथियावनो सोमोन्दो थाबाय थायो। जेब्लानिफ्राय बे रन्जन दैमारि सारखौ लोगो मोनदों अब्लानिफ्रायनो बियो बिनि खाथियावनो थाबाय थानो मोनदों आरो बिनि कर्ट गाफैनाय बा माबा मोनसे गाफैनाय बा बहाबा थांनाय मानाय ना बेनो A to Z नायनाय जादोंमोन। ओंखायनो बिनि सायाव माखासे सोंथि सोंहैदोंमोन जोंनि खौरां बिजोंनि मानसिफ्रा। थ' जों बिनिनो माखासे बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि। थारैनो बाख्नायथाव आरो रंजाथाव जोंनि थाखाय। मैया गुवाहाटीनि सेसन कर्टआव रन्जन दैमारि सारनि मोनसे केसा जोबनानै फैदों आरो बे केसा जोबनानै फैबाय, मोजां जाबाय। बियो थांनाय 2013 मायथाइयाव जागायजेनदोंमोन आरो फैयै फैयै 2024नि 26 नभेम्बराव अर्थात मैया जोबनानै फैबाय आरो बे जोबनायाव बिथांखौ सेसन कर्टआ दाय गैया होननानै फोसावबाय। बियो थारैनो जोबोद मोजां खौरां आरो जोंबो बे जाजमेन्टखौ मोननानै थारैनो गोजोनदों। दासिम बिथांहा 3 केसा जोबलांबाय। गवालपारायाव मोनसे दंमोन, बेबो जोब्बाय आरो गुवाहाटीयावनो टाटा कर्टआव मोनसे दंमोन, बेबो जोब्बाय आरो मैया सेसन कर्टआ जोब्बाय आरो दा मोनसे सोलिबाय थानाय दङ, बे CBIनि केस जायखौ जोङो सुप्रिम कर्टआव जुजिगासिनो दङ आरो आसा खालामदों बेबो फैबाय थानाय समाव जोबनानै फैगोन आरो मोजां मोनसे रिजाल्टखौ मोनगोन आरो बर' रायजो राजाफ्रा जि मोनसे आसा दं रन्जन सारखौ बा जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाजानो लुबैदों, बे आसाखौ हारिया मोनफुंगोन होननानै जोङो नेनानै दङ। उदां अख्राङाव फैनायखौ नेगासिनो दङ। थारैनो बियो खम समनि गेजेरावनो जागोन नामा? रायजो राजाफ्रा दिनै बिथांजों लोगोसे जोंनि जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङ बा लोगोफोर दङ गासैखौबो उदां अख्राङाव फैनायखौ लुबैदों। जायफ्रा NDP महरै जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ गजानायखौ लुबैदों आरो जोङो बिथांमोनखौ बरननो बा उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जों जिबायदि खामानि मावबाय थादों, बे जोंनि मावनायनि बेलायाव जोंहा मोनसे कनफिडेन्स फैदों दिनैनि थारिखआव। थ' जोंखौ सहाय खालामग्राफ्रा जिबायदि गोसो गोथारै सहाय खालामदों, आं दिनै मुं लाथ'नो हास्थायाखै खारन आं समाया दिनै बिथांमोननि मुं लानो। जेब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा गबोगोन अब्ला बिथांमोना खुद गावनि खुगाजोंनो जायफ्रा जोंखौ सहाय खालामदों बिथांमोनखौ सनमान होगोन, बिथांमोननि मुं लागोन। थ' बेयावहाय आं बुंनो हास्थायदों थाबैनो बिथांमोनखौ जोङो मोनगोन होननानै आसा खालामनानै दङ। बानस' बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आं बेजों लोगोसे माखासे खोथाखौसो सरजाबफाबावनो लुबैदों। थ' गोबाङानो बुंदों बियो दिनैहाय सोरबा प्रमद बर'नि नाजानायाव, सोरबाया बुंदों UPPLनि नाजानायाव ना गोबां बाथ्रा बुंदों, पलिटिसियानफोरनि बाथ्रा। नाथाय दिनै प्रमद बर'आ गाव खुनफे नायहैखो आरो खुनफे थांखो, आं माखासे बाथ्राखौ बुंबावाखै, खुनफे थांखो बियो सासे BTRनि CM जानानै आरो खुनफे बियो दिनै चिफ मिनिस्टारनि सिगाङाव बिसिबां मा बाथ्रा बुंदों जों बेखौ मिन्थिनो बाखि गैयाना। हिमन्त बिश्व शर्मा सारानो बिनि सिगाङावनो जेब्ला नैबे मानासाव फैदोंमोन, थांनाय नैबे बाइ इलेक्सन नङा बिनि लकसभा इलेक्सनावहाय जेब्ला लोगो लाहैदों अब्लानो बुंदों प्रमद बर'नि सिगाङाव, अब्लानि समाव प्रमद बर'आ लाजिनांदों गावनो। NDPनि मानसिफोरखौ नायाखै नामा प्रमद बर' नोंना, बिदि बुंनो बिथाङा लाजिनो गोनां जादों। बेखौ आं बुंबाय थानांगौ दरखार गैया, गोबाङानो मिथिगौ। दिनै बियो जुदि थारैनो
गोसो गुदुङै जुदि मावनायमोनब्ला बियो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायोमोन गोरायैनो, जों पिस एकर्डनि नामाव, गोजोन गोरोबथानि मुङाव जों सागान होदों। बेखिनि बाथ्राखौ प्रमद बर'आ बुंनो हायोमोन। बे गैयाब्ला जों सरखारखौ जों सिफायगोन, बेखिनि बाथ्राखौ थाल्ला बुंनो हायोमोन। अब्लानो गोरा जायोमोन। गाद्दि लुबैया होननानै बुङो दिनैहाय, होनबाथ' बेफोरावथ' लुबैसुलायानो बियो। दिनै 4 बोसोर खावसे थांबाय दिनैहाय। आंजों लोगोसे रन्जन दैमारियाबो दिनै सागान होफादों, सहि होफादों। दिनै मानो बुंनो हायाखै बेखिनि बाथ्राखौ साननो गोनां। बियो जुदि मोजाङै जुदि सिन्था खालामोबा, सानोमोनबा, बियो खनसेब्लाबो चिफ मिनिस्टारखौ गोरायैनो बुंनो हागौमोन। आरो UPPLनि जानानै जों UPPLखौ गोरा बेफोरबायदि बुखिबाय थानाय नङामोन। खारन बुंनो गोसो गैया रन्जन दैमारि सारनि सायाव उदां खालामनायखौ जों बेफोरबायदिखौ लुबैयाखैमोन। बियो लुबैया। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, माखासे बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन। देहा बारा थिग नङा, बिखा सानाया एसे बारा जादों, बेनि थाखायनो आं बारा खोथा बुंनो हायाखै। थ' लोगोफोर, गोलाव बाथ्रा बुंनो साननायखौ बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।